Good morning लोगोफोर नै जोंहा बेरे फुंजानि मा होनो सिखारनायानो बारा गोबाव जायाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो जोंनि न' खाथिनि दाख्लै आं भिडिअ होदोंमोन ना बेयाव खमा दाननो फैदों आरोना लोगोफोर नै दायो मैया माखासे मानसिफ्रा दानदों मोखांनिखौ ओमफ्राय दिनै जोङो सिंनिखौ दानस्रांनानै एवनोसै माबानोसै आरोना लोगोफोर मा होनो खानोसै ओमफ्राय नै खानो थाखाय नै मा लाबोदों सन्थपन दं मा होनो गस्ला जि लाबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मा होनो हात मजा माइनि दङ आरोना लोगोफोर नै खेरखायाव ओमफ्राय मा होनो गानफब जोमफब खानोसै आरोना लोगोफोर बिदिबा नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो लोगोफोर दायो आं दाननोसै आरोना लोगोफोर सिखा खंखाइबो लाबोदों खासिब गोलावबो लाबोदों आरोना नै लोगोफोर ओमफ्राय नै बेयाव खेरखा ओमफ्राय नैखौ आं गाननानै खागोन आरोना लोगोफोर जैनि थाखाय ओमफ्राय नै जायगाया बेनो मा होनो नैबे सिङाव दङ आरोना लोगोफोर नैबे मोखांनिखौ मैया दानदों ओमफ्राय नै मेरला दं सिङाव हाजार बिजा दं आरोना लोगोफोर नै नुहुरस'वा बेखौ एवस्रांनांगौआ गोरलै नङा आरोना लोगोफोर दायो आं गस्ला गानलांबाय आरोना लोगोफोर So लोगोफोर नै दायो आङो गानफब जोमफब रेडि जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो मा होनो खासिजों मा होनो ओरै हाग्राखौ एवस्रांनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो आं मा खालामो लोगोफोर आङो हाग्राखौ एवस्रांना लागोनसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर नै दायो आङो बिराद सिङाव दंफैयो आरोना नै दा लावथिन नै ओमफ्राय आं दा खागासिनो आरोना लोगोफोर नै खमा बिफां गोजा आरोखि लोगोफोर आं दा खागासिनो आरोना लोगोफोर नै जोसि लोगोफोर नै आं खानानै एसे मोनबाय ओमफ्राय बेलेगाव खाहैनोसै बेयाव बेखिनि मोनबाय आरोना लोगोफोर मा खालामदों सान्दुं गोसोलाय मालाय गैसा माइ बुस्रांनानै नै लामगासिनो दं मोनसिगोन मालाय थाखादां मोनसिगोन मालाय सासे लोगोफोर बिराद सान्दुं गोसा आरोना दिनैनि दिनाव ओमफ्राय सिखाव दं बिथाङाबो मावफादों आरो एसे नै बिराद सान्दुं गोसा ना नै माइआ बेखिनिल' ओंखारदों नोंसोर मा रं नाम्बार जागासिनो मा